खुलुमबाय बडलेण्ड डिजि24 निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। बे समाव जोङो दंफैयो 35 नं मदैबारि बिटिसि समस्तिनि सिङाव थानाय सेनेलपारा बरासारा गामियाव बिथांमोननि रायजो राजाफोरजों देग्लाय बिथांमोना फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिथांमोननि गामि बा रायजो राजा बिथांमोनाहाय माबादि बिथांमोना देग्लायनि बिटिसि बिसायख'थियाव माबादि बाहागो लागोन, लोगोसे बिथांमोना माबादि सोर बिजाथिनो देग्लाय बिथांमोना भट होनानै बिथांमोननि मदैबारि समस्तिखौ बिथांमोना देग्लाय देरहाहोनो नाजागोन, बेखौ बिथांमोननि फ्राय जोङो बे समाव मिथिनो नागिरदों। जोंनि गेजेराव दङ बरासारा गामिनिनो माखासे भटार रायजो। दा बिथांमोना देग्लायनि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव माबादि बिजाथिनो नोंथांमोना भट होगोन होननानै सानदों, एबा सोर मोनसे दोलोनो नोंथांमोना भट होनानै देग्लायनि 35 नं मदैबारि बिटिसि समस्तिखौ सोरबादि बिजाथिखौ देग्लाय नोंथांमोना सायख'यो? खुलुमबाय गासै जा चेनेलनि टीम। देग्लायनि जा बिसायख'थि, बे बिसायख'थिखौ जों जिहेतु जोंनि जा 17 बोसोर सालायबाय थानाय BPFनि पार्टिया बा हाग्रामा पार्टिया, नाथाय जोंनि गामियाव बा जोंनि समस्तियाव जा सासे बिजाथिखौ जों सायख'ना थिनहरबाय थायोमोन। बिथाङानो जाहैबाय जगदीश सरकार। नाथाय बे 10 बोसोराव बिथाङा जोंनि बे एलेकायाव बा मदैबारि समस्तियाव आरो सासे बिजाथि हिसाबै मदैबारि समस्तिनि बिथाङा सासे केन्डिडेट नङा, जिहेतु गुबुन समस्तिनि केन्डिडेट। बेखायनो जोंनि समस्तियाव जेबो खामानिखौनो मावाखै, होनबाबो गोरोन्थि जाया, जेबो जौगानाय लाबोनो हायाखै। जिहेतु 17 बोसोर माने जोंहा 2 बोसोर बे जादों। बेनि आवगायाव हयथ' जोंनि AGPआ लादोंमोन 5 बोसोर, बेनि उनाव 2 बोसोर बिथांमोननि 17 बोसोर। बे 17 बोसोराव जोंनि गामि बा जोंनि मदैबारि समस्तिनि जायगा, जोंनि मदैबारि एबसुनि सिङाव थानाय जिखिनि गामि दं, बे गामिखौ जों जौगानाय नुवासै। बेखायनो देग्लायनि जा बिसायख'थि, जिहेतु आबसुनि दैदेनगिरि बिथां प्रमद साराहै जिहेतु UPPL हान्जायाव थांबाय, बिथांनि साननाय हनाया मोजां जागोन साननानै जों बे बिसायख'थियाव जों आबसुजों सायख'जानाय बिजाथि बिथां एन्टनि बसुमतारीखौ जों जिउयै माहामै माने गोसो मोदोम जिउ होनानै, लोगोसे जोंनि इयुनाव जाखिनि 5 बोसोरनि जा जौगानाय लाबोगोन, आबसुनि जा मोनसे सोमावसारनानै जा मोनसे बिटिआर सुक्ति, बे बिटिआर सुक्तिखौ जाहाथे मावफुंनो हानायहै, लोगोसे आबसुनि दैदेननाय आबसुआ जा बिजाथिखौ दिनै सायख'दों, बिथांखौ जों UPPL हान्जानि बिथां बसुमतारीखौ जाहाथे जों हानाय पक्षआव माने बयनिख्रुइ बांसिन भट मोननानै जाहाथे देरहानो हायो। बेखायनो जों गामिनिफ्राय बेखौनो खावलायो, जाहाथे जोंनि गामियाबो बेवहाय जोंनि UPPL हान्जानि पार्टिनि बिथां एन्टनि बसुमतारीखौ जौगाहोनो थाखाय बा बिथांखौ सायख'नो थाखाय जों नाजागोन। जों बेखौनो थिरांथा लादों, जाहाथे जों जोंनि गामि लोगोसे जोंनि ओनसोलखौ जौगानो थाखाय देग्लाय जा सरकार, बे सरकारखौ जों जौगाहोनांगोन। जों बिथांखौ बिथांनि जाखिनि आइडिय'लजि जों नुनायाव बिथांनि जा नारख्रेबनाय, बेखौ जों होखारनायनि थाखाय बा जों गासै रायजो राजाया जाहाथे जोंनि बिजाथि एन्टनि बसुमतारीखौ भट होनानै जों देरहाहोनायनि मोनसे सरपन्चआ जों सावरायनानै लागोन। दा बिजाथिखौ जों गामियावबो फैनो थाखाय खावलायगोन। दा बेखिनियानो। बे समाव जों बिथांनि बुंनायनिफ्राय बुजिनो हाबाय दि BPFनि जा 10 बोसोर सामलायनाय जगदीश सरकार, बिथाङा मदैबारि बियाबावहाय जेबो जौगानाय लाबोनो हायाखै होननानै बिथांमोना अजद दैखांदों। दा बिथांमोना फोरमायदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव बिथांमोना देग्लाय UPPL हान्जानो बिथांमोना गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देग्लाय मदैबारि समस्तियाव बिथांमोना UPPL हान्जानि बिजाथिनो भटखौ होगोन होननानै बिथांमोना फोरमायबाय। आरो सासे जोंनि गेजेराव दायो बिथांमोननि गामिनिनो सासे मेलेमजिबि जोंनि गेजेराव जों मोननो हादों। बिथांखौबो जों सोंनो नागिरदों, देग्लायनि
BTC बिसायख'थियाव नोंथाङा दोलो नायनानै भट होगोन ना बिजाथि नायनानै भट होगोन? खुलुमबाय चेनेलखौ दा जोंमोरो दा जिहेतु जों दा गोदान जोंमोर UPPL खौनो माबाना लादो सापर्ट खालायदो आरो UPPL खौनो होगोन आबसुनि थ्रु जोंमोरा बे बिथाङा फैदो आरो बे जोंनि 17 बोसोराव हाग्रामानि जितु माबा सोमोन्दै कुनु उन्नति खालायाखै कुनु न' गांसेबो मोनाखै नामा पदलि कुनु मोनबो गैया जोंमोरा माने जेनेबा गोदोना दं बिदिनो दं बे कारनाव बे जगदीश सरकारा जोंमोरनो मोनबो खा सुबिदा होआखै मुदैगुरि एरियायाव जोंमोरनि गासैबो बा सोरबा न' बां गैयि मानसिया न' मोनाखै ओरैनो माबा दङ कुनु खा सुबिदा गैया बेनि कारनाव जोंमोरो दा जितु जोंमोरा UPPL जोंमोरनो फैदो बे UPPL खौ जोंमोरो सापर्ट खालायदो नोंथांमोननि गामियावहाय बे 15 बोसोर BPF नि BTC सरकारखौ सालायनायाव सामलायनायाव नोंथांमोनाहाय जगदीश सरकारनिफ्राय बे 10 बोसोराव मा मोनखो नोंथांमोना दासिम? जगदीश सरकारनि दा सरकार मावनाय बे समावहा जोंहा जेबो मुलाम्फा मोनाखै मानो होनब्ला बिथांमोना जोंखौ फाव बाजि खालामनानै जोंखौ गादबदों आरो लोगोसे जोंनो जाबायदि नांगौ बा सोरबा गैयि मानसिनो बा न'खर गंसे बा बायदिसिना मोननो नांगौ बा लामा दथा जानांगौ बेफोरबायदि जोंहा जेबो जाफुङाखै नाथाय जोंहा बहुद माबायाव गोलैना दङ नाथाय बे 10 बोसोराव बिथांमोना जोंखौ माने थगायनानै जाबोबाय नाथाय दासिमबो जोंनि जा गरिब मानसि बा रान्दि मानसि बिसोरो जेबो माबा मोनाखै मोननि थाखाय जोंहा बेबायदि जाना दं आरो जोंहा ओरैबायदि आबादनि माबायावबो जों जेबो मुलाम्फा मोनाखै ना जोंनि मोसौ हालिसेनि सुबिदा ना ट्रेक्टर गंसेनि सुबिदा ना आबाद मावनायनि सुबिदा सिलु गंसेनि सुबिदा बुजिबाय नोंथाङाहाय नोंथांमोना बे BPF नि जा 10 बोसोर जोंनि मुदैबारियाव सामलायनाय जगदीश सरकारनिफ्राय जेबो मोननो हायाखै बिथाङा जेबो जौगानाय खामानि मावनो हायाखै होननानै रायजो राजा बिथांमोना अजद दैखांदों दा देग्लाय फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव नोंथांमोना सोरबादि बिजाथिनो नोंथांमोना गावनि बेसेन गोसा भटखौ होगोन होननानै सानो? जों बे माबायाव देग्लायनि बोसोराव जों जा गोदान बिजाथि ओंखारदों बिथांनोनो जों होनाय जागोन नोंथांमोना माने दोलो नायनानै भट होगोन ना बिजाथि नायनानै भट होगोन ना सानदों? जों बिजाथि नायनासो भट होगोन बिजाथि नायनानै भट होगोन गोजोननाय थाबाय बिथांनिसिम